हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरोबाव दा दिनैथ' मोसौ थुखैनाय सान नालाय दा बेनिनो जगार खालामगासिनो दं आरोना सासेया दा नोंथांमोन आं बेखौनो देखायनो सानबाय आरो र' देखायनोसै आङो नै बिथाङा हागासिनो मैगंफोरखौहाय बे थाराय माबा मा होनो बेखौ फेंखा थाराय फेंखाफोरखौ हादों फान्थाव लावखौ मोनदों ना मोनाखै मोनदों मा होदो हालदै गोथां र' देखायनोसै आं लोगोफोरनो दिनै खनसे ओरै माबाना होनो मा दङ दिगिलिटि बिलाइ फिथाइ नामा बादुला दुनियानि बादुला नै गुनाजोंसो सुबाय मालाखौबो औवा जिरनो बानाय खामानिया इनो गुनाजों सुयो सोरबा मा जाबावगोन गोदान जुगाव गोदान मुगायाव बिदिसो जालांसिगोन नामा बानानैनो ओरै जाबावलायोलै लोगोफोर माने टाउनाव औवाखौनो मोना जाबावलायो टाउनाव बेबायदिनो सुखायो होननानै ओमफ्राय गामियावबो बिदिनो सुसिगोन नामा औवा थानानैबो औवा गोनाङालाय मा जागोन औवा गोनाङाबो बिदि सुबालाय मा जागोन आरो मामा नै थाराय मोसौ गंबायदि जाना दंखायो मोसौ थुखैनो थांनोसै जोंबो ना मामा दसे उनावनो थांसै मोसौ थुखैनो लाव जा फान्थाव जा होनैनोसै हाखांबाय मैगं थाराय माबाखौ मालाखौ सुखांबाय आरोना ओमफ्राय दा माबानो लांसै मोसौ थुखैनो लांनोसै दायो नै गेदेरफोराहा मोसौनियाव माबा फोथा फोनगासिनो आरोना माने फोथाखौ मानि थाखाय फोननाय जायो गोदोयो मोसाफोरा अरनो हायिनि थाखाय फोनो जाहैबाय आरोना बेबायदि गाब फोनबोला माने फाख्रा सिख्रा नुबायना मोसौखौ फाख्रा सिख्रा नुनानै गिना खारो जाहैबाय बेनि थाखायनो मोसाया जानो हाया होनो आरो मोसाया जानो हायिनि थाखाय फोनो जाहैबाय दासो आंनो आब' खोन्थानायखाय आं नोंथांमोननोबो सेयार खालामबाय आरोना नोंथांमोनहाबो मिथिखायो जानांगौ अब्लाबो खोन्थाबावबाय आङो दा गिदिरफोरा फुनगासिनो आरो मोसौनियाव बे गोसोम गोसोम फोननाया जाहैबाय साराय खिथुनि हांगार माने साराय खिथुखौनो हल'नानै थाव गुबैजों लगायनानै फोनो आरोना बे फोननाय बे मोनथाम मोनथाम सिन नुदों ना बियो थारायखौ हास'ना लानानै समानहाय खाबथायो आरोना समान खालामनानै खाबथाना बेजोंनो थुना होयो मालाय फोनखांनायनि उनाव दासो लाव जा फान्थाव जा थुना लानाय खाफालाव खनसे नायनो आं दासो थुनो फैनानै इयाव थुखांजोब्बायानो दासो मोसौ थुखैनो थांनो नागिरदों लोगोफोर गथ' बालायनानै मोसौ थुखैनो थांनोसै जोङो सानजौलांबाय मा जालांबाय सानानो गोजौ जालांबाय मोसौ थुखैनो थांनो नागिरदों जोङो लाबोदो मोसौआ रेकर्डानो जायाखै मानो जायाखैलाय जादु पापाया इलाय फैबाय पापाया सल' खोन्द' नोंबो दैमायाव थांसै आरोना मोसौ थुखैनो दैमायाबो न' खाथियावनोखा नालाय ओंखायनो जों नायनो फैबाय आरो ना मामा नायनो फैबाय र' जोङो मोसौ थुखैनायखौ नायनो फैदों दाउ लांफियाव मोनखोमालै
थुखैखांबाय ए जा दासो दैमा मोनफैबाय जोङो मोसौआनो मोनफैयाखै मानसियासो मोनफैग्रोदो मोसौआ बोरो सोरखौ थुखैगोन गायग्रोगोन दुगैनासो गैया नों दुगैनांगोनथ' दा दुगैनांगोन माइलाय दुगैबानो जाबाय लाबोदो मोसौआ ओइनो माखैबासो थांबाय मोसौनियाव माने गाब फुननाया मोसा आगान बायदि ना इयो मोसा आगान बायदि नुनायनि थाखाय नामा माने थुबा मोसाया गिनानै जायानो गोदो इदि नेम दंमोन जाहैबाय ओमफ्राय दाबो बानायो आरो बे नेमखौ फोथा थुजोबना होयो मोदोम गंसे लाबो गिना खारोमोन नामा मोसाया बिदि माबा नुबा है मानसि दं मोसौ थुखैनायखौ नायदो बिराद नायदो ओइ ना आबैया ओइनो दा मिथिया ओइनो नांथाबाय लाव जा फान्थाव जा होननि लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारायबाय था बिमा गायदे बायदि दाजा बिफा गायदे बायदि दाजा बिफा गायदे बायदि दाजा होनाथ' ना बिफा बलद बायदि जा बिफा बलद बायदि जा माबाखौनो मोजां खनासो दसे लाव जा फान्थाव जाखोनो मा होनोमोन बावलायलांबाय नामा माखैबासो थांबाय दुगैयाखै नोङो दुगैमाराखै दुगैनांगौमोनथ' मोसौ थुखैबा दुगैनाङामोनलाय थुखैखांनानै आगोल दुगैयोमोनथ' र' इनो माबाबाय आयंआ मोसौ थुखैनाय दिनि आयंआ लाव जा फान्थाव जा होननायदो आयंआ लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था फिसा बारायबाय था मानै जा फिसाया इनो मोसौ थुखैबाय आयंआ मम' फिसाया मम' फिसा इनो मम' फिसाया माखिबासो गांसो नुनायखाय खारलांबाय लियो जाबाय मोसौ थुखैखांबाय जों नायखांबाय आरो ना मामा नायखांबाय जोङो मोसौ थुखैनायखौ थांबाय मोसौ थांनोसै जों दानिया न'आव थांनोसै ना न'आव थांसै जोङो
पिलुखौबो थुखैनांगौमोन जाहा पिलुखौबो ना मा पिलुखौबो थुखैगोन दे पापाया माने जोङो मोसौ थुखैनायखौ दा नायनानै फैबाय ओमफ्राय दा भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने बारा गोलाव खालामला आरोना दा उनावहाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो लोगोफोर बाय बाय लोगोफोर दानिया मालाखौ आलाय आलाय दोनसिगोन आरो न'नि मुदा ना जा बाख्रिबो गैयाहाय जेराव मेराव सालायबाय इसिंनि माबायाव आलायबाय आरो ना ओमफ्राय मायाव आलायबावगोन न'आव